दिनै 5 जुन वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे बे सानजों लोब्बा लाखिनानै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो जिहेतु लकडाउन मोनसे सोलिबाय थादों बे हिसाबै बाहेराव बहाबा मोनसे स्पट बेबायदि आइडेन्टिफाइ खालामनानै दंफां गायहैनाय बे हाबाफारिखौ लानो हायैलाय जों जिल्लानि मावखुलियावनो खैथामान खालि जायगा थानायखिनियाव दंफां गायनाय जों हाबाफारि लादों आरो बेबायदियैनो जों मैयानो जिल्ला आफादनिफ्राय मोनफ्रोमबो दखरा आफादफोरखौ जों बिथोन हरनाय जादों दिनैनि बे वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे जों लोब्बा लाखिनानै मोनफ्रोमबो दखरा आफादाव बिफां गायनांगौ आरो लोगोसे साफ्रोमबो जोंनि एबसुनि मावथिफ्रा गावबा गाव न'खराव फांसेबाबो दंफां गायनांगौ होननानै जों बे बिथोनखौ हरनाय जादों आरो बेबायदियैनो जोङो दासिमहालागै खबर मोननाय बायदिब्ला गोबां जोंनि दखरा आफादनि बिबानगिरि जोंनि दखरा आफादनि मावखुलिफ्राव बेबायदि बिफांखौ गायनाय जादों जोंनि आबहावाखौ जुदि मोजाङै लाखिनांगौब्ला जोंहा बिफां लाइफाङा थाथारनो नांगोन दिनै गोबां जोंनि खाथि खाला हाजोआव थानाय दंफांफोरखौ दाननाय डिफरेस्टेसन गोबां जागासिनो जायनि जाहोनाव माने सयल इर'सन जोंनि आबहावाफ्रा बोथोरफ्रा नांगौबायदि जों बोथोर मोननो हायाखै गोबां माने गरा गिजि खानाय दैसाजों बुलाबलांजानाय बेबायदि गोबां जों दिनै थासारिफोरखौ नुनो मोन्दों जाथायफोरखौ जों नुनो मोन्दों दा बेखायनो बेफोर गासैखौ जुदि जों अभारकाम खालामनोब्ला माने मोजां मोनसे आबहावा जों लाबोनो नांगोन आरो बिनि थाखायनो जों बयबो रायजो राजाफोर बयबो जों बिफां गायनांगोन बेखायनो आं खावलायगोन जोंनि एबसुनि दैदेनगिरिफोरल' नङा जोंनि गामि गांखनाव थानाय साफ्रोमबो रायजो राजाफोर मोनफ्रोमबो न'खरनिफ्रा जाहाथे बोसोराव अन्तत फांथाम फांब्रै बेबायदि दंफांखौ गायो आरो जायनि गेजेरजों जोंनो नांगौ बायदि बोथोरफोरखौ जों मोननो हागोन खेथि बाथि खालामनो थाखाय आरो जोङो नांगौ बायदि मोजां माने अक्सिजेनखौ जों मोननो हागोन जों मोजां बोथोर मोननो हागोन बेनिखायनो आं खावलायगोन जाहाथे बिफां गायनायखौ जाहाथे रावबो खम खालामा आरो बयबो आबहावाखौ मोजाङै लाखिनायाव आबहावा दाफुंनायाव बयबो जाहाथे बाहागो लायो साफ्रोमबो उदालगुरिबासि रायजो राजानि बिथांखौ आं खावलायगोन।